दुनियाव फान्थाव गैयाबानो लाइफआव बरबाद हेपि निउ इयार लोगोफोर मा लिरदोंथाय आं मिथिला फान्थाव रानि नङा फान्थाव रानि गाज्रि मोना दे लोगोफोर मा जाखोहाय दों आं मिथिला पार्टी नामा पार्टी इन्जय हेलौ पार्टी मोजां मोननाय गोसो थोनाय बेफोरलाय ओरैनोसो देखा उदलै सना देनजार आं सोलाखुनायाव जाखुनायाव देनजार आं मोजां मोननाय गोसो थोनाय बेफोरलाय ओरैनोसो मोजां मोननाय गोसो थोनाया ओरैनोसो ना सना ओरैनोसो आजिखालि नों लाइफ सोलिदों सना सना नै सना डार्लिं हेपि निउ इयार गावरां दांथार जोंना सनाया हेपि निउ इयार नों लाइफ सोलिदों ओरैनो हेपि निउ इयार डार्लिं हेपि निउ इयार I love you आजिखालि हिनजावजों हिनजावबो लाजायो लाजोबगोन नालाय आंखौ लायो हेपि निउ इयार गाया नोंनि गुलु गुलु बानो लांफे फुल इन्जय लागाव हेपि इन्जय साख्रि गैया बाख्रि गैया नोंखौ गोसो थोनानै आं नोंखौनो फिनानै दङ आङो मानो आंखौ दुखु होदों नोंखौ मोजां मोना गोसो थोदों आंखौ मानो दुखु होदों नोंखौ गोसो थोदों मोना गाना जाना थाया आं मिथिला जादों हेपि निउ इयारनि गानालाय जाखायोना गाना जायाखै हेपि निउ इयारनि गाना जायोना जाया हेलौ लोगोफोर फैद' आं बिराद गोबावसो भिडिअ लाबाय हेपि निउ इयारनि गाना जादों ओरै गोसो गोरबोआव गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय नोंखौनो रजे ओइ ससमा फाग्ला मैयासो 15 हेलौ हेपि निउ इयार सनाफोर 1500नि गग्ल'सो लाबाय 2000नि बाला बा 1500नि गग्ल'सो आं गाखोना गाबोन 5000 लायगोन 5000 बे 1500निखौ गिबाय नोङो खन्था गोरिब मानसि गिनांगौ जायो मा गोरिब मानसि बिलाय आं जाबाय गोरिब मानसि गोरिबजों खोथा गैया 500 थाखाबाबो आं गियोलै बाला मानो आं गियो दानो बे अन्थाव देख्रेबगोन आं ससमाखौ बाल 500 थाखा आंनि बेयो 2000 ओमफ्राय बियो आंनि ससमाखौ गाख्रेबनो ए गाख्रेबजाया गाख्रेबनानै आं दानो आंनो 10,000नि आं बायना होगोन नाङा नांगौबा आं दानो देख्रेबना होगोन नोंनि ससमाखौ नाङा सना नाङा ओहो नाङा दे आं गाख्रेबना दोनबो दलद दोन आं गाख्रेबना नाङा मानो नाङा आंना बे 1500नियानो बिराद मोजां सोर बायना होनाय बे सोर बायना होनाय आं बायनाय ब्रा जाम्बासान नों बायनाय आंनि गोसोना बायना होनाय गोसो थोनाया नों गोसोनाया बेखारसो नों गारदोसो लाव गैया नों गोसोनाया खन्था गोसो थोनाया बायना होदों आं बि नों गोसोआ बायना होदों नोंखौ ओरैनो टाइम पाससो नोंखौ हाबा लाया बियो माथो हाबा लायो आंजोंसो रायलायो नों गोसोनाया नोंजों रायलायो माथो नै आंनि गोसोनाया बेजों रायलायो जाम्बि बेखौ लों बेखौ आं लोङाना बेखौ खामानि गैया नोङो आं लोङा बेखौ लोङा नोंखौ दा खर'निफ्राय आथिंजों हासु लागोन आं बेखौ लोङाबा नोंखौ दा खर'निफ्राय आथिंजों हासु लागोन आं नोंखौ आं लोङा बेखौ ओमफ्राय बे बुस्थुआ आंनि गोसोना नोंनो बायना होदों बबे एंगेलाव नोङो आंनि गोसोना बायना होदों नांलायखागोन दे आंनो खिथाखादों माला खोन्थाया ओइ खिथाखादों आंनो खिथाखादों 2000नि आंनि गोसोना बायना होदों नोंनो माला खोन्थाया आंनो खिथादों आं सासे हिनजावखौ मोजां मोनो आं बिनो ससमा बायना होदों होनना नोंनिनो लोगो होननानै बुंदों आंखौ आंनि मोजां मोननाया आंखौ नों मोजां मोनो नोंखौ
बोरै बुंखो नों मादि बुरै मानसिखौ बुरैबाबो गावबा गाव मोनसे सइस थायो नोंगौ नोंनि सस्रमाखौ दलद दोन औ सस्रमाखौ बुंखो नोंनि सस्रमाखौ आंनो खिथादों नोंनि लोगोखौ आं फसायो अननानै आं बेनो सस्रमा निउ इयारनि हिसाबै गोदान बोसोरनि नामाव आं बेनो सस्रमा गिफ्ट हरदों 1500नि होननानै बुंदों नों बोरै बुंखो खिथाबाय आंनि बयफ्रेन्डआ 20 बोसोरजों सानो गोसो थोलायनाय बे ससमाया बायना होनाय फाग्लि नोंनि बे 20 बोसोर आंजों 6 बोसोर जाबाय बे आंखौसो लागोन होननानै आंखौसो बुंदों बे 20 बोसोर जाबाय जोङो 20 बोसोर नोंजों 6 बोसोरजों बोरै नोंजों 20 बोसोर नोंजों रिलेशनशिपआव थाबाय नोंजों आंगायबाय दा आंजों 6 बोसोर जानानै दं आंजों आंगायनो नोंनि बयफ्रेन्डआ आंजों नोंजों आंगायनानै दं दुनियानि हौवायानो आंजों आंगायनानै थाया नों बोरै आंगायनानै बुंखो नोंलाय गावबा गाव सइस थायोब्रा फाग्लासियान गोदाव सर' नङा दोनदो बादो बिनि नांलायखौ आं गोदोना ओइ साला मा बाल आंजों लोंफानाय बिदिसो बावबाय नै बिमा माया बेफोर बै दुबाय थुबाय बेरायनायखौ गोसोआव गारदाला मानो दुबाइ बेरायनांगौ दुबाय थुबाय गिदिर गोदाव सर' बेरायाबा मानो जानांगौ लोंनाय जानांगौ बेरायनाय मानो ओइ खोनाय वाय मा एक्सपेन्सिभ फैगोन दुबाइयाव मानो मा एक्सपेन्सिभ फैगोन सालाय खोथा दे आं दुबाइयाव थानांगौबा फान्थाव गोदान मोजां फान्थाव गोदान मोनजाबा आं थाङा फान्थाव गोदान फान्थाव गोदान मोनजाबासो थांगोन आं दुबाइयाव लाख थाखा गारनाबाबो थांगोन आं आंनि